गोजोन्थों आं दिनै फिन नोंथांमोननिसिम जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जानानै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाबाय जोंनि नर्थ इस्टार्न रिजनाव गोबां ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा इन्डास्ट्रि गैयैयाव उद्योग गैयैयाव गावनि नखर आरो गावनि रांखान्थियारि हालोदखौ जौगाथाय होनो थाखाय मुम्बाइ, दिल्ली, चेन्नाइ, बांगालर आरिफ्राव सिकिउरिटि मावनो थाङो। दा बे सिकिउरिटि मावनो थांनाय माखासे सेंग्राफोरनि गेजेराव गोबां बेले-बेजे जाथाय जानायखौ जों नुबोबाय थादों आरो जाय जाथायफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावजाबाय थादों। सोरबाया गाज्रि खामानि मावना बबेबा हान्जानि सुबुंफ्रा बुग्लुंजानाय, सोरबाया आरो बुथारजानाय बायदिसिना जाथायफ्रा दिनै गोदान नंला। बेनिखायनो जोङो बांगालर, मुम्बाइ, दिल्ली बा भारतनि दाब दाब जायगायाव थानाय इन्डास्ट्रिफोराव सिकिउरिटि मावहैनाय बा खामानि मावहैनाय बिदा फंबायफोरखौ आं नैबे जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जोहै नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो। नोंथांमोना गावनि जिउखौ बा गावनि नखरखौ फोथांनो थाखाय बायजो मुलुगाव थाङो। गोबां सोरबाया मोजां लोगो लानानै थाखा फैसा खामायनो हायो, सोरबाया गाज्रि लोगोनि फाव फान्दायनायाव बबेबा इन्डास्ट्रिनि माबा मोनसे खहा खालामफ्लांनानै बुथार जानाय बा सा ससेयावनो हमजानानै पुलिस थानायाव थाहैनांनाय बायदि जाथायफ्रा आथिखालाव नुबोबाय थादों। बेखौ आं खावलायो जोंनि सिकिउरिटि थानाय बिदा फंबायफोरखौ, नोंथांमोनाबो जाहाथे मोजां लोगो मोजां मानसि लानानै खामानि मावलाङो आरो सिकिउरिटि थानानै फैनानै नोंथांमोना जौ जुवा बायदिसिना आइजोफोरजों एन्जयमेन्ट लानायखौल' गेदेर होननानै साननाङा। मानोना नोंथांनि उनथिं नोंथांनि नखर, नोंथांनि समाज आरो नोंथांनि बिसि फिसा, नोंथांनि बिदा फंबाय गसंनानै दङ। ओंखायनो नोंथांमोना लाइफ टाइम सिकिउरिटि थानानै रां खामायनायनि टारगेटखौ लायाबासिनो बोसोरथाम बा बोसोरब्रै बोसोरबा बा आङो 10 बोसोर सिकिउरिटि थानानै गावनि लकेलावनो बा गावनि ओनसोलनि हाथायाव फैफिननानै बा गावनि गामियाव फैफिननानै मोजां आथिखालाव बिजनेस मावनो हानायनि खाबु दंसै। मानोना रांखौ थुबिल खालामना लाबोनानै नोंथाङा गामियावनो बबेबा गामियाव बबेबा लामा दखायाव गेलामाला दखान होनानै जानो हागोन, बबेबा हाथाइसालियाव नोंथाङा फिसा बिला फायखारि मावनानै जानो हागोन, बायदिसिना फाननानै जानो हानायनि लामा दं। बेफोरबायदि थांखि लानानै मोजां मोनसे थांखि लानानै फिन गावनि ओनसोलावनो गावखौ गाबथानायनि मोनसे खामानि मावफैनो हानाय बादि खामानि मावोब्ला जानो हागौ नोंथांनि नखर, नोंथांनि बिसि फिसा फिन अनलायनायनि जोहै गथ' गथायखौ जौगाहोनायाव दावगानो हागोन। मानोना जों गामि ओनसोलनि मानसि, जों टाउनाव थांनानै गावखौनो बावगोमा होयो आरो टाउननि कालचार हारिमुजों गोरोबनानै गामिनि कालचारखौ बावनो हमो। बेफोर जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना गोबां मानसियानो थाखा फैसा मुम्बाइ, दिल्लीयाव खामायनो थाङो, नाथाय खोब दुखुनांथावना जोंनि सालबारि साब डिभिजननि गेजेरावनो आं गोबां नुदों। गोबां सिकिउरिटि मावनो थांनायनि नामाव मुम्बाइ, दिल्ली, चेन्नाइ बादियाव फिन सासे सेकेन्ड मेरिज हाबा लानानै दोननाय आरो नखराव थाखा फैसा हरनो हाया, दरमाया खम बायदिसिना होननाय बेफोरबायदि थासारिया जाबोबाय थादों। आरो बेफोरनि रियेल फेक्टफ्रा जोंनि बर' समाजाव जोंनि जायगायावल' नङा, गोबां आसामनि दाब दाब जायगानि बर' सेंग्राफ्रानो मुम्बाइ, दिल्लीयाव बेबायदिनो सेकेन्ड मेरिज खालामनानै थाखा फैसाखौ जाबादि नखराव हरनांगौ बेबायदि हरनो हायाखै। दा बेफोर खोब मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथावना। मानोना सेथि आइजोआ फिसायनि रां थुबिलखौ नेनानै गोबां हाजिरा खामला मावनानै गावनि गथ' गथायखौ फरायहोगासिनो दङ। दा बेफोरबादि जाथाया जोंनि समाजाव खेबले खेबले जाबोबाय थादों। आरो आं नैबे मोनसे फेक सिकिउरिटि मावग्राफोरनिसिम मोनसे आर'ज, नैबे जाथायखौ आं ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकनिफ्राय मोखां बिजाबनिफ्राय बोखांना लाबोनाय जादों। जाय मोखां बिजाबाव जथाय सिकिउरिटिफ्रा मोनसे कम्पानियाव खामानि मावदोंमोन। बे खामानि मावनायाव बिसोरनि दोलोनिफ्राय खायसे सुबुंफ्रा दोलोखौ गारनानै न' फारसे एबा गुबुन इन्डास्ट्रियाव खामानि मावहैदोंमोन। दा बेखौ लानानै सुपारभाइजारा गावनि बिफा बैसोनि, गावनि फंबाय बैसोनि बा गावनि समब्रा समब्रि मानसिखौनो
औवा थेरेनि थखनजों ओरैबायदि बुदों जायखौनोखि मोसौ मासेखौ बुनानैबो बेबायदि गनखौ थामहिनबा लावथिखौ बायहोआ बेबायदि नुथायखौ नुनानै आं खोब दुखु मोनदों। जोङो बेबायदि गावजों गाव बेबायदि जालायनाङा। बायजोआव थांनानै जोङो बर' हिसाबै जों खौसेयै थानांगोन, गावजों गाव गोरोबनानै थानांगोन। सोरबा गोरोन्थि जायोब्ला एसे एला गोरोन्थिफोरखौ जों निमाहा होलायनांगोन, अब्लासो जोंनि बर' हारिया थांगोन। मानोना बेबायदि बर'आनो बर'खौ गाग्लोबनानै नोरजिया खालामोब्ला बिसोरनि गथ' गथायजों लोगोसे बिसोरनि बिसि फिसाखौ गोबाव सम जोरथाय आयुआ जुदि थाङाब्ला सा ससेयावनो न'खरा सिलिंखार जायो। बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जाहाथे बेबादि खामानिखौ दामाव आरो नोंथांमोना सुपारभाइजार रेंकनि गेदेर बिबान मोनदों होननानै माखासे सेक्सननि मानसिखौ बेबादि जुनादफोर बायदि बाहायनानै बुग्लि सुग्लि खालामनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। बेनिखायनो आङो नैबे सुबुंखौ जोंनि JSP एडभाइस 365 चेनेलनि जोहै खावलायो, बे सुबुंखौ थाबैनो जों सिनायनांगौ आरो बे सुबुंनि एगेन्स्टआव जोङो FIR खालामनांगौ आरो जायफ्रा बेबायदि मोसौफोर बायदि दोखो दोखो बुग्लिदों बिथांमोना खौसे जानानै बे सुपारभाइजारखौ FIR होनांगौ आरो थाबैनो जोंनि चेनेल बर' चेनेलफ्रा बे सेंग्राखौ जाहाथे थाबैनो हमनो हायो बिनि सायाव नोजोर बोनानै भिडिअ बानायनांगौ आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जेसे हायो एसे स्प्रिड आउट खालाम, जाहाथे बे भिडिअआ बे सुबुंनि आखाइसिम सहैनो हायो आरो लोगोसेयावनो गासै बर' माहारिनि सिकिउरिटि मावहैनाय सेंग्राफ्रा सांग्रां जानो हायो। बेखौ खावलायनानै आंनि JSP एडभाइस 365 चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायबाय लोगोसेयावनो जायफ्रा जोंनि JSP एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आङो थाबैनो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय, जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैनो हायो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोननो हायो। नोंथांमोननिसिम फिन आंनि अननाय सिबिनायखौ हरफिननानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि।